गिबि गिबियावनो गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोरनि बे चेनेलनि गेजेरजों बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरग्रोबाय। रंजालि बैसागु बोथोरनि जों राङापारा बियाब दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादनि जानानै गासै दौरि आरो दौरिमा बिथांमोनजों लोगोसे मोसाखावरि जोंनि लाइमोन बिथांमोनजों जयै जों बैसागु मोसानो जों ओंखारदों। जों बियाबनि सिङावनो जोङो बे रंजालि बैसागु बोथोराव जोङो बयखौबो जों गिदिरफोरखौ मान होयो आरो उन्दैफोरनो जों बोर सारस्रियो। बेजों लोगोसे जों रंजालि बैसागु बोथोरखौ जोंनि गोदान बोसोर महरै जोङो बरायदों आरो बरायो। बैसागु मागिनो जों ओंखारदों। जों बैसागु होनबा बोसोरनि आगु दिन एबा गिबि जों बेखौ साननानै लायो। लोगोसे जोंहा बुंनो थाङोब्ला बे बैसागुखौ जों बिहुबो होनना बुङो। बिहु माने बि आरो होनाय, माने बिनाय आरो होनाय। जों बेखौ गोदोनिफ्रायनो जोङो मानिनानै सोलिबोदों आरो जोङो अराय सम जोङो बेखौ जोंनि बर' माहारिनि गेजेराव जोङो फोसावलांगोन। लोगोसे जोङो गासै जोंनि बर' सुबुं माहारिखौ मोनसे खावलायगोन जाहाथे जों गोदान बोसोर बैसागु बोथोरखौ जोङो बयबो अनलायनायनि गेजेरजों खौसेनि बान्दोजों आलो गोजोनै जाहाथे मोजाङै मोजां दैदेनलाङो। जाहाथे खैफोद आफोदनि दान जाया आरो गावजों गाव जाहाथे जेंसि जेंनायाव गोग्लैनाङा, जों बेखौ जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय। नोंथांमोननि मोसाथिंनाय जिल्लायाव मोसानाय बे न'खर न'खर हाबगोन ना? जोङोथ' न'खर न'खर हाबनाया सम्भब नङा। जोङो गामियाव माने गामि हिसाबै मोसागोन आरो ओमफ्राय सोरबा गामियाव जाय बिथांमोना लिंगोन बेक्ति बिथांमोनाव जों हाबनानै मोसानाय जागोन आरो। बेसे बोसोरनिफ्राय मानिबोदों? जोङो सिगांनिफ्रायनो बहुद गोबाव जाबाय जोङो मागिबाय थानाया, नाथाय थांनाय बोसोरनिफ्राय जों रेगुलार ओंखारनाय जादों आरोना। देग्लाय जों बोसोरनै रानिं जादों। बैसागु बोथोरनि सोमोन्दै फंनैसो फोरमायनो हागोन नामा? बैसागु बोथोर होनब्लाथ' जोङो बयबो माने बोसोरनि आगु बा जेनेबा बोसोर गोदान आरोना। जोंहा बे बैसागुआ जेनेबा मिथिंगाजों सोमोन्दो गोनां। जेरै मिथिंगाया गोदान महर लायो बिफां लाइफांफोरा, थिग बिदिनो जोंहा बोसोराबो माने गोदान महर लाबाय, नङा होनबा? जोङो फारफ्रोमथिंफ्राय नायोब्ला, जोङो मिथिंगाखौ नायोब्ला फारफ्रोमबो बा गासै बिफां लाइफांफोरानो मोनसे समाव रानानै मा जायो, बिलाइफ्रा स्र' सिरिलाङो। बिनि उनाव दायो गोरलै खिलियो। जोंहा बे बैसागु बोथोरावसो खिलियो, जायखौ जोङो गोदान बोसोर होननानै जों मानियो। आरो बे गोदान बोसोरावनो जोंहा रंजालि बैसागु बोथोर जायो आरो बेयावनो जोङो रंजा बाजायै गोदान बोसोरखौ बरायो। इयुन जोलै जिहेथु जोंहा लाइमोन, जों बिथांमोनखौ जोंहा फोरोंलांनांगौ गोबां दङ। जिहेथु दानि मडार्न जुगाव जोंनि जिहेथु हारिमु बा कालसार, गावनि कालसारफोरखौ बावलांनो हमदों। जोङो बिथांमोनखौ जों फोरोंलांनांगोन, दिन्थिलांनांगोन जोङो, नङाब्ला जोंनि हारिमुवा जोंहा गोमानानै थांगोन आरोना। जायनि जाहोनाव जोङो बिथांमोनखौ लाफानानै दिनै जों बैसागु जों मागिदों, जाहाथे जोंनि बर'नि हारिमुवा थांनानै थाथों, अराय सम बुहुमाव गोसारनो हाथों। जों बेखौ लानानैनो, मिजिं लानानै जों बैसागुखौ मोसादों। आरो लोगोसे दानि जिहेथु इयुन जोलै लाइमोनफोरखौ खावलायो जाहाथे गावनि आंगो हारिमु, बे हारिमुखौ जों नागारनानै मालाबाबो दाथां। जाहाथे जोंनि हारिमुखौ बुहुमाव गेरेमसा खालामनानै जोङो दिन्थिफुंलांनो हायो। बेखौनो आं इयुन जोलैनिसिमबो खावलायनाय थाबाय। मोनबेसे जायगासिम मोसाना फैयो? दिनै जोङो गासै मोनजिसो लादों जों।